नाजों मैथाजों मोदोमफुल आलु आयं माबासो मा नाथुर जुनाय होना नाथुर जुनायसो ओमफ्राय बे लाब्रा आलु मोदोमफुल मटर आलु मोदोमफुल मटर लाब्रा नाथुर जुनायजों मैथाजों जागोन नैबे ओरैनो एवलाबायनाय जागोन ओमफ्राय ओरै दंबावो जोंहा एवगासिनो दं मोनथ'वाखै गोथाव जागोनलै मोदोमबाय माला दै होनानै दै रानबावो सानगासिनो दं आं साखिनायनो लुबैनायानो नैबे अमा फ्राय नैबे दाउ पलट्रि दा मा जागोन मानि थाखाय जागोन लोंगोन दाहायसो खोन्थानोसै जायो अर खामोथ' मा एवदों मा नामजोंबा देन्जारसो हाइजें बिलाइबो बेखौ मायाव होगोन ओंख्रियाव हो अमा बेदराव अमायावहाय बरिया अमायाव एसे फिसा फिसा हादेरा गांलाब गांलाबैनो होनसै हाइजें बिलाइ गंगार दुन्दियालाय गैया गंगार दुन्दियाखौ नांथ'ला दालाय दुन्दिया बोथोर मोनखाबाय ने र' गरम जायो दालिखौ लोंग्रा नुखाथारोनो लोङाहाय आं लोङानो बसुमतारी बिथांमोनहा सिङाव सिनायलायदोंना परिचय लालायदों जोंथ' बेखौ मिथिया रायजो राजाया बेनिखायनो दिनैहाय नियम बादि जोङो बिसोरखौ परिचय होनो सानदों दा बिबजाय सानैजों बिसोर मा मा होलायनानै गोजोननाय लालायदों दा बिसोर दिनैनिफ्राय नोंथारगौ बिबजाय जाबाय दाख्लैबो जाखाबायमोन नाथाय दिनै असिसिन जाथायबाय आरो दे ओमफ्राय हिन्जावफ्राबो बे आइमोनहाबो होलायनानै खुलुमलायदों आरो दे आखाइ खरदो बयबो दाना मा मा होयो